जिंदाबाद। माननीय नरेंद्र मोदी जी की जय माननीय नरेंद्र मोदी जी की जय जेपी नड्डा की जय मुख्यमंत्री मानिक शाह जी की जय राजीव भट्टाचार्य की जय मीडिया रंगनो आं दिनै अरो फाइ सकयमानि जरा किसानि बागै आं बीजेपी नि दल फाइ ताबुक सामुं खाnya होनायनाय फाइ सकायजाक गोबां मा बरकनो आनो साइटखा फाइनानि बागै अबदल दिनै समस्याङै थांका नेक्स्ट टाइम आं बरनो तुबनाय आं साइटकनाय आपनि बागै आं दायित्व नाओ बरक रक गोबां मा बदल आगि जे आइडाब्लेब दिङै आं जे सामुं खाइ फैमानि हाफं हाथाय हगै फाइ दं फाइमानि आजिटिसनो पगै थांया आनि दलक बो स्वाभाविक आनो लगिरिनाय नां खावान सगो बर बो तंनाय फाइनाय नेक्स्ट टाइम आं बरनो गोबां खालाय ति फाइनाय दिनै जरा कम बाय बर किसासा कमङै थांका हाइबनो आं बखावो मुसुंगो आं खायनानि नेतृत्व खायनाय बर रक खाया तङै माया नगा आसुगै तंमाया जे व्यक्ति सामुं खायनाय बरक बो खाया तंमाया आं दीर्घ दिन 2 बोसोर मतो आं आसुखा इ पार्टीनो आं ताइ खालिया हनै आनि खावा आं संखा दुख बनांखा बेलाय दुख नांखा दुइबार एटेक खा ताइ नक रगो फाइ दांगामा हांगामा टर्चारि नंखा हाइपनो आं नकनि लगी संबानो साव राजनीति खेलाव ता थांसिदि आनि सराय रगो चिकुन तङै दंगो बर बानो माना खायो राजनीति न नों हासाल सिदि मान सं हाइपनो आं तङै माया ताङै हिंके दाकुबुक तिङै बरक बतियावै तङै माया ब सब समयनो दाहुलै बलगी मातिनाय हानि बागै आं तिनो जगाव जॉइनिंग मा खाइपाकिया आगि आं को तंमानि आईपीएफ टी दल तंमानि सातजना 7 फेमिली तेजबुटार तागरजला आमचाइनि आईडब्ल्यूएफ तिनि प्रेसिडेंट दंग सेंट्रल ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी तंमानि आं फाकिया आफोर फाकिया आं जत बान्यो कुसुक लेवल नि मंत्री रगबाय बां मालाय फाकिया निनि आफो आजरा रगो सार मेंबर संबाय बां गदाल फाकिया सारेन सिचंबायबो फाकिया हाइपनो बरक आनो बेलाय आनि बखावा आगात नाङै थांगां आ हाइनि बागै आं नगबा आसुगै तंखा ता नेक्स्ट टाइम बा आं गदाल फाइपिका तावसा कासा मासिलि हाइङैनाय बतंग तंगसिनि आईपीएफ तिनि आं बनबो माने सेलांमानि कबो साया जलिमानि कबो साया आं नाजनि कोन साइ थानाय हाइपनो निजिनि बरकंगै निजिनो नासिग्या कांका आं बाहाके उदारनायबा आं किसापनो हेल्प मानन मुसुं ता सरकार थेनि आं आसका आं जाय नंया खलायनाय अमा हाइ फिल आं हाबं हाताnya बखकै फाइमानि आजरा रगो खरक जासे आं बुरै आफुर आं आईपीएफ तिनि ngैnya आं हिमैना अमा हाइ फिल आं सलामै फाइमानि जत सारा एलकान बरक तागरजला जम्बुजला जत आनो सिनिउ दंगो बहाय नेतृत्व नांगौ होनैनाय हाइपना आं बखाव मुचुंलैया आजागा खायनानि आं दिनो जग बदला मा फाइफिका आं बेलेग खिनो तंथक मा हाइमा तंखा खा बासा मा हाइमा तंखा आनि बखातासा स्ट्रं हाइमा तंखा आं ताबुनि जि साक वान सगो याक गराक खे बासै मानो होनना आं साक नो वान सगो ता आं आगिन हागे स्टेप बाय स्टेप लेवल खाय आं अ सामुंनो ताङै थांनाय आं खावान सगो जे आनि उंगुलुगो असुलै तंनाय बरंना बां कुसुगो ति साइड तलांनानि हिने आं खावा आं वान सगै दंता सेप्टेम्बर 2023 चीने भारतीय जनता पार्टी ने जे स्टेट कार्यालय कैसा चिकन जॉइनिंग प्रोग्राम और जॉइनिंग प्रोग्राम चीने पार्टी बीजेपी ने वाइस प्रेसिडेंट चीने दादा ओकरा तंग तापस भट्टाचार्य महोदय चीने तेई खरकचा चीने ओकरा तंग चीने तांगफांग बीजेपी पार्टी ने ताई चीने जत कार्यकर्ता लीडर्स रक तंगबायो तिनी ने ओ जॉइनिंग प्रोग्राम अब तेबक बरक गोबां खाय उंना नै जों कम्युनिकेशन खलायलाय दंमानि हठात खलायै खरकसा कामिओ बरक थैमानि बागै जे कामिनि बरक फाइना हिन तंनाय रक आ कामिनि बरक थैमानि बागै बरक सपय मालियानि बागै किसा बरक कमुंका हाइपनो बेलाय कम हाइया 7 परिवारनि 23 बुटार सपयखा
जों एक्सपेक्ट खालामनानै 15 থেকে 20 परिबार फायानो 2टा गाड़ी अर्थात 2टा क्रुइजार जेसेके फानो 25 नि सागाव तंगानो आबहाय जों एक्सपेक्ट खालामनानै सकबाय मानलिया आबनि बागै बरकनो बेलाइखे खाबायखौ गय लामसगो तिने आईपीएफ तिने विंग्स बरी बदलनि आईडब्ल्यूएफ तिने लीडर्स बरम गनांजक सरिदेव बर्मा अबनकारिबो तिप्रा मथानि किसु नेतृत्व अजगाव बरी बदलनि बरकनबो हामबाय तिने बरक तिने बीजेपी पार्टी वो जॉइन खलायै तिने बरम गनां प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने नाहार मंगना हमजागै ताई तिने त्रिपुरानि जे प्रशासन बीजेपी आईपीएफ ती गवर्नमेंट नि जे प्रशासन अबना हमजागै तिने बीजेपी पार्टी ने रायदानो फॉलो खलाय चलिनानि बागै बरक आगु फायमान बागै बरकनो स्पेशली हामबाय तिने जे 23 वोटर्स तिने बीजेपी पार्टी वो जॉइन खैका बरकनो जों जस किचा सकांनो जों तिने पार्टी ने अंगै लामसगै नाका ताई बसकांनि सालो जारा तिने फायना हिन तंगनै रक बरक फायनानि बागै बरक बायबो जों कम्युनिकेट खलायनाय तिने बरम गनां जग जे लीडर सरिदेव बर्मा बबो कग रखा ते बाकी बररंगनो तुई फायनाय ताई अब हाइकैनो टाकारजला मंडल नि उद्योगी तिनी जे ओ जॉइनिंग प्रोग्राम बेलाके हामबाय बरकनो तिनी तेबो बरक फायना तंगमानि हयतो तिनी आयं रविंद्र बबनबो आलादा प्रोग्राम रक तंगमानि बागै ताई गोबां मा सामुं हमं बांमानि बागै फायमानलिया आं बरकनो बेलाके आनि व्यक्तिगत तरफ थेके आनि परिवारनि तरफ थेके ताई पार्टी बीजेपी नि तरफ थेके बो बरकनो हामजाकमा हामबाय आफारो हामबाय खुलुमबाय।